तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टु यु अल लोगोफोर नोंथांमोननि थाखाय गुड मर्निं जासिहरनाय जाबाय बयनिसिमबो फुंनि गोजोननाय जासिहरबाय तो लोगोफोर दिनै आं नोंथांनो भिडिअ लाबोदों जाहैबाय माने दाखालिसो जानाय बाथ्रा आरोना माने गुवाहाटीयाव माने सासे हिन्जावा माने खारनानै दंमोन आरोना आरो गावनो सारेन्डार जाबाय आरोना दायो माने फिसाया लायनो थांदों नागिरै फिसाया दायो मोनहैबाय जोंनि आदामोन PNDP मोन बिथांमोना दा हमनानै हरबाय तो लोगोफोर जोंनि बर'आव बेफोरबायदि बार गथनाय खनसे नङा खननै नङा हाजार बार जाबाय नंगौना नङा नोंथांमोना बयबो बुजिखायो बेखायनो जोंनि बर'खौ माने बेफोरनिफ्राय कन्ट्रल खालामनो थाखाय माने एसे जबफोर माफोर होबा मोजां जागोन नामा नै बेफोरबायदि सानो आरोना हौवा मानसिफोरनो जबफोर माफोर होबा एसे साबसिन जागौ नामा फिसा जबफोर सानो आरोना गेदेर गोलाव मानसिफोरनि थाखाय जे रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय आरोना मानो होननानै बुङोबा हौवा हिन्जावनि गेजेराव गोबां बेफोरबायदिनो दावराव दावसि जायो समाव संख्रि बानलुनि थाखा फैसा गैयियाव बेफोरबायदिनो गाननाय मोजां गैयि गाननाय ड्रेस मोजां गैयि गाननाय जोमनाय मोजां गैयिनि थाखाय दावराव दावसि जायो गथ'फोरनो गस्ला लंपेन्ट बायना होनो हायियाव दावराव दावसि जायो तो बेखायनो आं जोंनि बिटिआर सरकारखौ माने आं खावलायहरो आरोना नोंथांमोना थाखाफोरखौ ओरैनो गारलाबायाजासे माने गरिबफोरनो एसे रानना होबा साबसिन जागौ नामा आरो गरिब मानसिफोरखौ माने बेफोरबायदि फिसा जबफोराव सोस'ना होबा मोजां जागौ नामा सानदों आरोना तो जोंथ' नांखाया जब जोंथ' बिजनेस मावना जाग्रा जों बिजनेस मावनानै जागोन आरो जों एफा गैथारिबो मानसि नङा आरो जोङो बिदि थाखाखौ नाङाबो माने जाय गरिबफोर बिसोरनो होबानो जाबाय आरोना तो लोगोफोर आंनि बुंनांगौआ बेनो जे जोंनि बर'फ्रा मानो बेफोरबायदि बारायाव बारा बेफोरबायदि हारसा बांगालफोरजों खारफालांनाया जे बारायावसो बारा जाबाय आरो बे जे हिन्जाव जाय दायो माने गुवाहाटीयाव हमजादों बियो माने मालाय सेंग्राजोंबो खारफायाखै दाखालि बेखौ माने सन्देहजों सोरजोंबा खारफालांदों मादों बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय नङा बिथाङा खामानिसो मावनो थांदोंमोन माने न'आव संख्रि बानलुनि दावराव जानानै बेफोरबायदिनो नोंथांमोनाथ' बयबो बुजिखायो जे हाबा जानाय एसेबाबो संख्रि बानलुनि दावराव जायो गाननाय जोमनायनि दावराव जायो नङा लोगोफोर सना रुफानि दावराव जायो नै बेफोरबायदि आरोना संसार जानायाव अनेक प्रब्लेम फैयो आरोना हौवा हिन्जावनि सायाव तो बेखायनो लोगोफोर नोंथांमोनखौ जे आं खावलायो नोंथांमोना बेफोरबायदि दावराव दावसि जायोबाबो माने सहायथाबनानै था दावराव दावसि जाबानो बे खारलायनांगौ बे नङा अनलायनानै थानांगौ संसार जाबाय होनबायबा मा खस्थ' मस्थ'जोंसो मोनसे संसार रावबो इजिलि संसार जानो हाया संसार जानाय होनबा बयहाबो माने हाजार लाख क्रर पार्टियानो जा माने बिसोरनाबो प्रब्लेम थायो माने बिसोरबो मोननांगौ बुस्थुखौ मोननो हाजोबा बिसोरबो नों क्रर पार्टिनि मालिक जागोन नों 1 क्ररनि मालिक जागोन नों 2 क्ररनि बुस्थु लुबैगोन नै बेफोरबायदि आरोना बेखायनो माने हाजारखि लाख थाखायानो था रावबो माहाजोन होनना बुंना लानो हाया आरोना गावखौ नै बेफोरबायदि आरोना थ' थेंक इउ सो माच लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोननि दिनै फुंनि जे भिडिअ हरनाय जाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर आरो आंखौबो सापर्ट खालामबाय था लोगोफोर आंबो नोंथांमोननि सापर्ट मोनजानो लुबैयो नोंथांमोननि सापर्टजोंसो आंबो जौगानो हायो आरो जौगालांगासिनो दङ थ' थेंक इउ सो माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय लोगोफोर